Hello, good evening, खुलुमबाय आंनि YouTube चेनेल नायगिरि गासै आइ आफा रायजो राजा बिदा फंबाय बिब' बिनानाव नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों रोजा रोजा साबायखर बावहरबाय आरो आसा खालामो नोंथांमोनहा जेब्लायबो मोजाङैनो दङ ओमफ्राय आंबो दा मोजाङैनो दङ जेरै नोंथांमोनहा दा आंखौ हेफाजाब होगासिनो दङ थिग बेबायदिनो इयुनावबो आंखौ हेफाजाब होलांबाय थागोन होननानै आङो आसा खालामनानै थाबाय अन्नानै आरो भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै मिजिंथिनानै थाबाय मानो होनबा दा वाच टाइमनि थाखाय जोबोद गोनांथार नोंथांमोनहा साननो हागौ खालि वाच टाइम भिउसनि थाखायल' भिडिअ बानायो होननानै नोंथांमोनहा आंखौ लबिया होननानै बुंबाबो आं जेबो साननाय नङा मानो होनबा नोंथांमोननि सापर्टजोंसो आङो आंनि चेनेलखौहाय फोथांनानै लाखिनानै दङ जुदि नोंथांमोनहा आंखौ सापर्ट होआबा नोंथांमोनहा आंखौ अनसायाबा आंनि चेनेलाहाय थांनानै थानाय नङा आरो नोंथांमोननि सापर्टनि थाखाय बिराद गोनांथिथार रायजोफोर मानो होनबा दा आंहा माने सोलिनो बिराद खस्थ' जाथारदों आरो आंनि थांखिया बेनोमोन जे आंनि माखासे आं मा मावगासिनो दं आरो आं माबायदि सोलिगासिनो दं बेखौ नोंथांमोननो शेयार खालामनानै बा नोंथांमोननिफ्राय आंनि मेडिसिन आरो आंनि न'खर सालायनायाव नोंथांमोननिफ्राय एसे एनै बे चेनेलनि गेजेरजों हेफाजाब मोनगोन साननानैनो आं बे चेनेलखौ खुलिदों थ' बेवहाय नोंथांमोनहा आंखौ लबिया होनबाबो आं जेबो साननाय नङा थ' लोगोफोर दिनैनि टपिकआ जागोन माने आङो जोंनि प्रेक्टिस खालामनायखौ नोंथांमोननो माखासे शेयार खालामगोन ओमफ्राय आं गावनायखौबो नोंथांमोननो शेयार खालामगोन ओमफ्राय जोंना गेम फैगासिनो दङ नेक्स्ट गेमनि थाखाय जोङो माबायदि प्रेक्टिस खालामनांगौ बेखौ जोङो दा 10 मिटार गावनानै माखासे गाज्रि जानाय फर्मफोरखौ दाखालै समावहाय गाज्रि जालांनाय फर्मफोरखौ बोखांफिननो जोङो नाजागोन ओमफ्रायथ' नोंथांमोनहा अन्नानै वाच टाइमनि थाखाय आंखौ अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां आरोखि नोंथांमोननि अननायावसो दा आंनि चेनेला एसे ग्र' जादों खिन्थु दासान्दि भिउसआनो फैयाखै ओमफ्राय आरो नोंथांमोन जुदि हेफाजाब होआब्ला आंहा दासान्दि एकदमबारे बिराद प्रब्लेमाव दं आरोखि फारसेथिं मेडिसिन जानाय फारसेथिं फिसालानि गाइखेर बायनाय फिसालानि गाइखेराबोथ' सानथामल' थाङो 760 लायो 700 ना 600 मोनथाय 760 लायो लोगोफोर ओमफ्राय सानथामल' थाङो आरो थ' माने जब गैया मा गैया आरो दा नोंथांमोनहा नुखादों आंनि हासबेन्डआबो दासान्दि दखान होनो हायाखै दखान होयैया बिराद गोबाव जाबाय आरोखि ना एक्सिडेन्ट जानायनिफ्रायनो होनो हायाखै ओमफ्राय होनो हागौमोन खिन्थु दा मानसियानो गैया बयबो जेनेबा पार्टि जानो थांनाय ओमफ्राय बयनावबो जानाय लोंनाय बेबायदि सोलिगासिनोखा नालाय दा मानसियानो गैया आरोखि दखानाव दाखालै समावहाय आदा देरहासार इस्लारि आरो आदा आलफ्रेड आरो आदा जेम्स मोननि चेनेलनि गेजेरजों जोङो टटेल बेसेबां फैसा जाखो बेखौ नोंथांमोनहा मिथिनो लुबैदोंबा बा खोनासंनो लुबैदोंबा नोंथांमोनहा कमेन्टआव खोन्थाहर जोंनि आइ आफा रायजो राजा बिदा फंबाय बिब' बिनानावा जोंखौ बिसिबां सापर्ट होखो बा बिसिबां हेल्प हरखो गोबां मानसियानो जोंखौ हेफाजाब हरदों ओमफ्राय बिसोर गासैबो आइ आफा रायजो राजा बिदा फंबाय बिब' बिनानावमोनखौ जोंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावो नोंथांमोनहा मा सानदों कमेन्टआव अननानै खोन्थाहरबानो जाबाय ओमफ्राय आंनि माखासे ट्रिटमेन्ट आरो माखासे मेडिसिन आरो आंनि न'खर सालायनायाव नोंथांमोनहासो आंखौ हेफाजाब होनो हागोन बेखौ आंहा फोथायनाय दङ आरो नोंथांमोनहा आंखौ जेब्लायबो सापर्ट होलांगोन होननानै आङो बेखौनो मिजिंथिनानै थाबाय नोंथांमोनहा जे आंनाव सोंहरदों एवार्डखौ मानि थाखाय मोन्दों होननानै ना थ' बेनो रायजोफोर मा होनोमोनलाय एवार्ड मोननायनि भिडिअखौ आं नोंथांमोननो क्लिक खालामना होदोंमोन ना ससे बेवहाय होनदों 75 मेडेल उइनार्स कहिला बर' आर्चार बिदि होननानै बुंदों ना थ' बेनो आरो सिगां समाव आङो गेलेनानै देरहाबोनाय बेफोरखौ लानानै होदों आरो दा जोंनि बर' रायजो राजानि गेजेराव आङो मोनसे मोजां खामानि मावगासिनो दङ ओमफ्राय यां महरै माने उन्दै उन्दै गथ'फोरखौ बा गैयै गथ'फोरखौ फ्रियावनो फोरोंगासिनो दं बेफोर मोजां खामानि मावनायखौ नुनानै आंनो बे बान्थाखौ होनाय जादों आरोखि थ' नोंथांमोनहा आंनि बान्था मोननायाव माबायदि मोनदों अन्नानै कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आरो जायफोर बिथांमोनहा मा होनोमोनलाय आदा जेम्स आरो
आदा आलफ्रेड आरो आदा देरहासार इस्लारि मोननि हेफाजाब होनायाव बेसेबां जमा जाखो राङा बेफोरखौ मिथिनो लुबैयोबा नोंथांमोनहा कमेन्टआव लिरना हरनो दाबाव आरो सोंहर होमबा आङो नेक्स्ट ब्लगावहाय नोंथांमोननो बेसेबां जादों बेखौ खोन्थागोन आरोखि आरो सोरबाफोर जोंखौ हेफाजाब होनो गोसो दङबा अन्नानै कमेन्टआव खोन्थाहरनो हागोन आरो साफा सानै सोरबा फन हरदोंमोन दाखालिफोर ओमफ्राय आङो मा होनोमोनलाय खोन्थाहरबायमोन आरो बिसोर सोंनाय बायदि मारै मा बेफोरखौ आरो ओमफ्राय दा जेबो खबर गैथ'वा ओमफ्राय जेसेबांखिनि माने जोंनियाव जमा जागोन जेसेबांखिनि जोंनियाव फैगोन आं नोंथांमोननो शेयार खालामगोन नोंथांमोननो खोन्थागोन गिबियावनो जोङो जोंनि आदा देरहासार आरो आदा आलफ्रेड आरो आदा जेम्सखौ आंनिफ्राय आरो जोंनि गासै गथ'फोरनिफ्राय जोंनि गारजेनफोरनिफ्राय जों गोसो गोरबोनिफ्राय आदामोनखौ रोजा रोजा खुलुमनाय जासिहरो आरो जाहाथे बिथांमोननि अननायावसो जोङो दा बेखिनि माबाखौ हेफाजाबखौ मोनदों थोजासे जायाखैबाबो जोङो बेखौनो गोजोननाय दङ थोजासे नङाबाबो ओमफ्राय गोबां रायजो राजानि नामखौ आङो मख'नो हाला नोंथांमोनहा गाज्रि दामोन ओमफ्राय गिबियावनो मानो होनबा आदा देरहासार इस्लारि आदा आलफ्रेड आरो आदा जेम्स मोननि थाखायसो नोंथांमोनहा जोंखौ सापर्ट होनो हादों बेनि थाखायनो आङो आदामोनखौ नाम खारिनानै आंनि गोसो गोरबोजों साबायखर बावदों जेसेबांखिनि रायजो राजाफोर हेफाजाब होदों बेखौ आं आंनि गथ'फोरनिफ्रायबो आंनि गोसो गोरबोजों साबायखर बावो नोंथांमोनहा जोंखौ सापर्ट होनानै गरिब जानाय नङा इसोरा नोंसोरखौ आरोबाव नाहरबावथों जाहाथे नोंसोरो बेनिफ्राय बांसिन इनकाम खालामनो हाथों आं बेखौनो इसोरनियाव आर'ज गाबो आरो नोंथांमोनहा दसे जोंनि प्रेक्टिस खालामनायखौ नायलांदो नोंथांमोनहा आंनि गावनायखौ माबायदि नुयो बेखौबो अन्नानै कमेन्टआव खोन्थाहरदो आरो आङो सिगांनि बायदि दा प्रेक्टिस खालामनानै मेडेल मोनफिनगोन ना मोनफिना बेखौबो अन्नानै नोंथांमोनहा कमेन्टआव खोन्थाहरदो जाहाथे आङो आरोबाव नोंथांमोननि कमेन्ट नायनानै मोजाङै प्रेक्टिस खालामनो गोसो जाबावो
एक मिनिट जायाखै मानसिफ्रा फैयाखै माने स्कुला लेट जायो दाना ओमफ्राय जोङो एसे एडभान्स ओंखारबोदों आरोखि माबानि थाखाय दसेल' प्रेक्टिस खालामगोन माने बांद्राय मोनाबाथाय गोजाङोना गावनो हाया आंहाथ' आखाइया गोजांबाथाय गावनो हाया बेनिखायनो सान्दुं गोनाङावनो एसे थाब गावनोसै बिदि सान्दों आरोखि ना ओमफ्राय बारा गोबाव गावा खम जादों बारा गोबाव गावा आंबो दसेल' गावगोन बांद्राय गोबाव गावनोबो हाखाया नालाय थ' लोगोफोर आङो भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै ओमफ्राय जायफोर बिथांमोनहा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायदों बेखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर आंखौ जेब्लायबो सापर्ट होनायनि थाखाय ओमफ्रायथ' दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो दोनथ'नोसै थ' थेंक इउ बाय बाय लाभ इउ अल